Hey guys, Khulumbai nwngthangमोनखौ आं गुबुन मोनसे गोदान भिडिअ हरनाय थाबाय स' दिनैनि भिडिअआ जाहैबाय बयनिसिमबो हैप्पी दुर्गा पूजा माबा पारफ्यूम सारबाय भिडिअ खालामनायावसो स' नोंथांमोनाबो जुदि आंनि भिडिअखौ नायनो इन्ट्रेस्टेडब्ला नायलांबाय थादो ना मा होनो थुदो बिदिब्ला आंनि भिडिअखौ स्टार्ट खालामनोसै चलो ओमफ्राय गाइस बेखिनियावनो नैबे दख'नाया बे कालारा एकदम आनकमन फैदों आरोना एबारैहाय ओमफ्राय नै दुर्गा फुजायावहाय नोंथांमोनाबो गाननो हागोन आरो दाब दाब जायगायावहाय दासिमहालागै स्टकआ सहैबाय जानांगौ स' नोंथांमोनाबो जुदि मोजां मोनोबा बायबानो जाबाय दायो गाइस जोङो दुर्गा फुजा होनो थांगासिनो बा नायनो थांगासिनो स' दिनैसो टाइम मोनबाय आरोना जि मोजाङै माने फार्स्ट डेयावहाय हायासै दिनै सेकेन्ड डे दुर्गा फुजानि थादो दे आनै बाय बाय लावदुमा रागा जोंसिगोन आंखौ नेबाय थानानै आरो बावदोसो आङो नोंथांमोना सोर सोर फुजा होखांखो सोर सोर बहा बहा फुजा नायखो बेखौ आंनो खिथानो दाबाव कमेन्ट सेक्सनावहाय खिथाहरबानो जाबाय लामायानो दैसो जाबाय नामा दैसो जाबाय माथोलाय लामायालाय गाइस नायलाय दुर्गा फुजायावनो दैसो जालायलांबाय भगवान लावदुमा दायो नोंथांमोनखौ विश खालामहरसिगोन हैप्पी दुर्गा पूजा बयनिबो गोजोन सान सेंग्रा सिख्लानि दिन आरो आं बाग्रासो जाबाय दुर्गा फुजाखौ नायनो हामा इदि होनो फुजाखौ खुलुमनो बाया नोंहा बायो आं थांनो बिराद बादुला जाबाय दानिया लावदुमा गोदो बिराद एक्टिभमोन दानिया बिराद बादुला जाबाय गाइस लावदुमा बिराद बादुला नम्बर 1 बादुला होनना बुंबा लावदुम नै नानिबो हैप्पी दुर्गा पूजा दर्शन खालामनो थांगासिनो जों बिराद मोनसे समायना जायगायावहाय थांगासिनो नोंथांमोना नुनो मोनगोन बिराद समायनायै डेक'रेट खालामदों आरोना दुर्गा फुजानि मन्दपखौ ना मोजांथार नुदों जोंनि आइ थांनायावहाय नुबोदों नालाय स' बेवहायनो जों दाङै थांसै आरोना दिनै बिरियानि दखाननिया गैयालै मानो बिरियानिसो जागोन गैया बन्द' मंगलनिया नुबोदों आं आरो जाग्राखौ नायग्रोखायो मोनसे हालानो आंहा मोनजाथारनांगौ फुजा होनाया उदै खालियाव होआबा मायाव होयो उदै खालि होनायानोथ' बारलांदो टाइमा मथा मथि 10थायावनो थांनांगौ दा जों 6थायावनो थांनो गोसो 6था नोंनि 2था देलायनानै 4 घन्टा 11 आयो आंहासो बरदामलै भिडिअ खालामनायमोन 4 घन्टा गाहाम देलायनायावनो लाबालाय मा सायनायाव जन्म जाबा गैलामोन मानला सिं बुरैबा मोनबायलै आंखौ आं भिडिअ बानायदोंमोन गाइस बेनि थाखायसो लेट जादों नङाबाथ' बिदि लेट जायामोन गेम्स थिबारिया अलवेज एक्टिभ मोजां जि मोजां नुखादों न' बायसा बा गारि सारिखौबो बानायलायदों नुवाखै So guys नै मन्दिरखौ नागिर मोनबाय आरो ना माने बिराद भिरमोन नालाय मानसिफ्रा ओमफ्राय भग फुजानि भग जानोबो भग ना मा होनो बेखौ जानोबो बिराद लाइन नांनानै दंमोन नालाय नै बिराद मोजाङै खुंदों आरोना बे जायगायाव ओमफ्राय ओरैनोथ' गुवाहाटियाव बिराद दाब दाब जायगायावहाय खुंदों ओमफ्राय आं नायहैनायानो जायाखै गाइस बिराद बिजि थानायनि थाखायनो ओमफ्राय बेवहायनो होनानै लानोसै आरोना मोजाङै लकडाउननि थाखायबो आरो मोजाङै फुजा होनोबो मोनाखैमोन नालाय मोजाङै फुजा होखांबाय
समायना मन्दिराव होनाय भगखौ जानांगौमोन बोर सारस्रिनाय मोनगौमोन नानानि लाइन फाथिनो हायाले So guys, नै फुजा होखांबाय जि मोजां दिनैसो फार्स्ट टाइम आं मन्दिराव फुजा होखांनानै बिदि फोथा फिसा गोजा मोनदो नङाबाथ' गिदिर गिदिर मोनो आरोना जि मोजां फोनदो ना नायनाय इथिपेले खाथियाव नै जि मोजां फोनदो ओमफ्राय लावदुमनिया नै नायनो सना मादि फोनदो एसे गिदिर फोनदो आरोना हौवासानिया ओमफ्राय जोंनिया जि मोजां फोनदो नै जि मोजां मोनदो आङो नै गाइस दायो जोङो नैबेयावहाय गणेशगुरियावहाय बैयावहाय मुर्ति फानोना इयाव थांनो नागिरदों आरोना मुर्ति माने फुजा होग्रानि माबाया न' मोजां मोजांथार मोनो इयाव फाय जि मोजां मोजांथार मोनो इयावहाय लकमारि वाइट कालारनि नै इखौबो मोजांथार नुदों बाजि मोजांथार नुदों बेसेबां सांनो प्राइसआ কিমান মান দাদা প্ৰাইসটো এইটোৰ কিমান 12,000 এইটো 5,000 কেনেকৈ ফিটিং কৰিব এইটো ফল্ডিং আছে মই ওয়ালত ফিটিং কৰাটো ওয়ালত নহয় তলত ৰাখিব নহয় টেবুলত ৰাখিব লাগিব টেবুলত ৰাখিব খালাই নাই না नाङालै आङो इदि ओइ गुफुरखौसो नांगौ आङो गुफुर कालारखौ जि मोजांथार नै इयो बेखौनो मोजांथार नुदों आङो बेखौनो लानोसै दां आरो এইটো नै इयो जि मोजां এইটো itu আপনার সাইজও এই দাম এটা আপনি এর করে 이거 모자ंथार नुदो नै इखौबो मोजांथार नुदो खिन्थु इ गोदोद्राय ओमफ्राय गाइस दायो आङो बुकिं खालामनानै दोनबाय आरोना बिसोर हम डिलिभारि होयोनो ओमफ्राय न'आवहाय जेब्लानोखि टेबोल सेबोल रेडि जागोन अब्लाना बिथांमोना हैसिगोन आरोना फन नाम्बार लाखाबाय बोलो बोलो दुर्गा माता बोलो बोलो दुर्गा माता Puja hwnna na puja hwnna पुजाबो होनो जेरैबायदि गावबागाव गोसो जेरैबायदि बुंजायो होनो स' गाइस नोंथांमोना आंखौ सोरबा कमेन्ट्स खालामनानै खिथागासिनो आरोना जे टेक्लाया बहा टेक्लाया जोंदों दङ टेक्लाया दा फरायगासिनो नालाय बेखायनो जोंदों दंथ'यो ओमफ्राय आरो नोंथांमोना सोंगासिनो अनजनाया हाबा जाबाय नामा नोंसानाव मानो थाला होननानै अनजनायाथ' हाबा जायाखै एसे बेना हेल्थनि प्रब्लेम जादोंमोन नालाय बेनि थाखायनो दा न'आवहाय दंहैथ'यो आरोना बियो स' आसा खालामो नोंथांमोना गावबा गावनि कुइसन्सफोरनि एन्सारखौहाय मोनबाय आंखौ सोंहरबाय थायो अनजनाया माहा थांखो एसे बेमार जादोंमोन बेहा एसे हेल्थनि प्रब्लेम जादों आरोना स' बेनि थाखायनो न'आवहाय थांबाय बियो आरो टेक्लानि नोंथांमोना चेनेलखौहाय दाबो साबस्क्राइब खालामाखैबा खालामबानो जाबाय नैबेयावहाय होनानै दोनगोन आङो बेनो जाहैबाय टेक्लानि चेनेला स' थाबैनो नोंथांमोना साबस्क्राइब खालामबानो जाबाय नायबानो जाबाय सापर्ट खालामबानो जाबाय बयबो गावजों गाव बर'जों बर' नामा दायो जोङो ओंखाम जानो फैबाय आरोना दिनै फुजाखाय जोङो बाहेरायावनो जानोसै ओंखाम खिसुयनो लावदों
ओइ नानि बिरियानिखौ जानानै खिथालाय माबैसा गोथाव नंगौना नङा गोथाव गोथाव नंगौना नङा बहुत बुस्थु जाला फैबाय बिराद टेस्टिमोन आंखौ भिडिअ लानानै मिनि सुबायहाय माबा So guys, दायो फैलायबाय जोङो DC प्लाजायावहाय कार्टेन बायनांगौ आरोना बेनि थाखायनो फैबाय माथोआनो मानो बिदि जाखो आंनिया दख'ना सख'ना बोरैबा जाजोब्बाय ओइयो डाइनिंनिया गुफुरदो ग्रेदो नैदो गेजेर थाबाय ओमफ्राय जिङाव मोजां नुदोलै So guys, नै दायो जोङो मोनफैनानै आङो ड्रेस चेन्जबो खालामखांबाय ओमफ्राय दायो जोंहा बिराद माबा माबि दहाय मा बुस्थु लाबोदों बेफोरखौ लगायनांगौ दङ नालाय स' नोंथांमोननोबो आं दिन्थिनोसै मा लाबोखो आरो मा लागायनांगौ दङ नै गाइस बेखौ लाबोबाय हास'बाय थादों दा एसे बाराद्राय जादों नालाय हास'बाय थादों देन नै गाइस नै बेयावहाय लागायबाय आरोना जोंनि बेलकनियावहाय बहुत मेक अभार खालामबावनांगौ बेयावहाय बाट दा बेखौ लगायग्रोबाय आरो जोंना नानिया लाइटबो लगायना होबाय जोंनो नै बेयावहाय लाइटखौ लगायना होबाय नानिया बे चेयारखौ ओरैनो दोनथ'दो आंनि चेयारा दाबो मोनफैयाखैना नै जोंहा नानि बिथाङा बिथिं बिराद मिस्ट्रि नालाय बिराद गोरों गोजौ मानसि ना मालाय गोजौ मानसि जाबा बेनोला माल बुस्थुखौनो दाबो सिजिल खालामखांनो हायाखै गोजौ दे ओमफ्राय नै बे वालपेपारदोनो मिलायनानै नै बे कार्टेनखौ होबाय आरो मबाइलाव मानो बेलेग कालार नुयोथाय टाइल्सदोबो मिलायखादो आयरन होनांगोनलै मा फुगारदोलै उदुबुसि बा नोंसा न'आव पाक्कायावनो हाग्रा रज'दों माथो उपाय गैया नानि दुर्गा फुजायाव गोदान सेन्देल हिलबो मोनासै दुर्गा फुजायाव दख'ना गोदानबो मोनासै उपाय गैला बेनि थाखायनो जोंनि गुरनायफोरखौनो नै बाक्सानिफ्राय दिहुन थानाय फुगारनानै गोदान रखम खालामना लादो निखौ थानाय गोदान नुबाय दा नै इथिं दोनलायबाय